हाय लोगोफोर, आंनि इउटिउब चेनेलाव नोंथांमोन साफ्रोमखौ फिन खनसे बरायग्रोनानै लानाय जाबाय। आं नोंथांमोननि थाखाय मोनसे गोनां भिडिअ लाना फैदों आरोना। नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामाजासे नायलांब्लासो अब्लासो बुजिगोन आरोना। नोंथांमोना स्किप खालामनाङा बुजिनो थाखाय। जोंनि बर' हारियानो बर'खौ साव होग्रा दङ आरोना। बे बाथ्राखौ आं मानो बुंदों नोंथांमोना खोनासं। आं जायफोर बेबायदि बाथ्रा बुंदोंना बिथांमोनखौ रिकुवेस्ट खावलायदों आरोना, वार्निं होदों। जायफ्रा बिदि बुंदों आरो बे बाथ्राखौ बुंदों बिथांमोनखौ गुरैयै खावलायदों। बेबायदि जोंनि बर' हारिखौ बर'आनो नासयनाय बाथ्रा बिथांमोनखौ आं रिकुवेस्ट खावलायदों आरोना, बुंदों। नैबे आंनि चेनेलनि गेजेरजों नोंथांमोना बेबायदि बुंनायखौ मा होनगोन जे नोंबो सासे बर'आनोमोन आरोना। सिगां नोंबो सासे बर'आनोमोन, बर' बिमानिनो नों जोनोम जादों। आरो नों साला गुबुन जाथिफोरजों थांनानै मा जोंनि बर' हारिखौ नासयदों मादों थिगानो। नोंलाय सोरसोमोन? नोंबोसो सासे बर'मोन, बर' आइजोआनोमोन। बिदि बुंनानै लाब गैयालै भाइ। साला नों गुबुन जाथिफोरजों थांनानै बर'खौ इदि बदनाम दा लाबो, बर'खौ इदि दा मुगै, बर'खौ इदि दा सै। बर'आ गासिजोंबो मा नासय जाखानायखा, मुगै जाखानायखा। आरो नोंबो सासे बर' जानानै बर'आनो बर'खौ मुगैदोंब्ला बेसेबां लाजिथावना बाथ्रा। नों जोनोम जायैयानो साबसिनमोन बे बुहुमाव। खोनादोंना? नोंथाङा बे बाथ्राखौ दा बुं आरोना। आरो बुंबावनाय खोनायोब्ला नोंनि भाइरेल भिडिअखौ हगारना होगोन आं, भाइरेल खालामफिननानै, मिथिबाय? नोंथांमोना मा भिडिअखौ खोनासंनोब्ला कमेन्टआव बक्सआव लिरनानै बुंहर। नेक्स्टआव आं भिडिअ लाबोगोन बिनि। नोंबो सासे बर', आंबो सासे बर'। बर'आनो जुदि बर'खौ नासयदों, मुगैदों, नेग्लेक्ट खालामदों, होमबा बोरै जानो? बर'आनो जुदि जौगानो हायाखै, मा बुंबावनो आरोना। जायफोर नोंथांमोना बे भिडिअखौ खोनाबाय जानांगौ, नुबाय जानांगौ। आं बिनि बागै आं भिडिअ होनाय जाया। आं बेखौ रिकुवेस्टसो खावलायदों, वार्निंसो होदों आरोना। नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानब्ला अननानै मा चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाब्लानो जाबाय। आरो भिडिअ बे नटिफिकेसनखौबो अल प्रेसाव थुना लाब्लानो जाबाय आरोना। मा होनबावनो ना, दुखु मोनो आरोना जोंनि बर' हारियानो बर'खौ मुगैनाय इदि। आरो खोनासं, आरो बेखौ आं बुंजाफानोसै। मा जोंनि बर' हारियानो मा गावनि बिहाव बिखुनजोफोरखौ सैयासै आरोना, बिहामजोफ्रा। मानि थाखाय बेबायदि आरोना। दाख्लै नै साननैसो आगोलाव दै गुदुंजोंनो मा मोखाङाव सारलानानै थांबाय आरोना, बिहाव बिखुनजोखौ गारनानै। बिदि दुखु नांथावना बाथ्रा। आरो गोबां इदिनो मा गुबुनफोरजों लांखार जानायफोर, माहाबा फुथार जाहैनाय, माहाबा रेप खालामजानाय, बेफोरथ' बाद हो, बेखौ बुंनाङा आरोना। गोबाङानो इदिनो सोरबा फरायनो थांदोंमोन, गोमाबाय। सोरबा खामानि मावनो थांदोंमोन, बेबो गोमाबाय। इदि आरो बर'नि गेजेराव जारिमिना नोगोद मा लेथ्रा आरोना। गुबुन जाथिफोरा बर' हारिखौ मा इदिनो बुहुद लेथ्रा खामानि मावदों आरोना बर' हारिनि गेजेराव। गुबुन जाथिफोरा मा जोंनि बर' हारिया मा सांग्रां थानांगौ आरोना।
जेथिंबो सांग्रां साबधान थानांगौ। आं बेखौनो बुंनो सानोदि नोंथांमोना गुबुन जायगा गुबुन देशफोराव बेलेग माबा स्टेटफोराव थांनोबा बाङाय सांग्राङै नोजोर होनाया गाहाम आरो गावनो गाव। दानि जुगाव मा नोंबा नों आंबा आंसो आरोना रावखौबो मा खाथिर खालामलाया। दाख्लै आं थांदोंमोन आरोना बेयावबो मा सोरबा गुबुन जाथिया जोंनि बर' आइजो एबा सिख्ला मोनथिला आरोना हिनजावफोर बेखौ मा दैथिंगासिनो दंमोन आरोना। बिथांमोना मा मोजां मोनलायदों ना मादों बेखौ जों जेबो मिथिला। आं नुबोदों आरोना दाख्लै बावै बिदिनो आरोना एसेखिनिसै नेक्स्टआव थाबैनो लोगो मोनगोन बाय बाय।